खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दा बे भिडिअआनो जाबाय माने जों लकेसन फारसे थांगासिनो माने दैमानि लकेसन आरोना जों थानाय साखाथियावनो दङ माने मोनसे दैमा बेयाव माने मोनसे सुट दं दिनै बै उनथिंबो सोमदोन बिथाङा फैगासिनो बेनिफ्राय बै सिगाङाव सानै थांग्रोबाय दा थांबाय थादों आंबो नायनोसै बोरै मा जायो नोंथांमोननो जा एसे हायो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना अननानै स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोनखौ हानायमानिखौ आं दिन्थिलांनो नाजागोन ना मा बुङो नै माने लखिमपुराव आङो माने थांनाय बोसोरजों एबारजोंसो फैनाय जादों आरोना नङाबा लखिमपुर जायगायावनो माने सिनायखिबो गैया माबो गैया हाबफेरनायबो जायामोन माने लखिमपुर जायगायाव नै बिथिं माइ सब माइ गायनाय फोथार गोजा दा माइफ्रा मोनजोब्बाय हाजोब्बाय जियानो जा लोगोफोर नोंथांमोनखौ लकेसनाव लोगो मोनलायनोसैलाय ना मा बुङो सान्दुङा हले खिन्थु प्रां प्रांलै नै आयंआ जोंना होखावगासिनो माने शुटिंनि थाखाय नै जोंना गावरिमा गैया थाबायलांगासिनो माने खेंख्रा खेंख्रि थाबायलांगासिनो माने थाबायगौ हाया थाबायलांगासिनो माने दिनै माने हा सफैलै जोङो बेनिफ्राय दिनै गावरिमा आगैनिबो सुट दं दिनै बुलायनायसो दं माने सिना बैथिं आरो बुहुमजों दैमुजों थाबायलांगासिनो दं दैमुआ नै हाया थाबायलांगासिनो एकदम मानसिया मेंग्लिलायलांबाय खोमा फैखोलायनानै थाबायलांगासिनो मोजांबो जादोंलै माइया सोमदों नोंथाङा होगासिनो लकेसननि थाखाय सिबगासिनो नुदों हेन्डसाम नुदों नै सोमदों बिथांनिबो दिनै सुट दं माने जोखावलायनायसो आरोना सुटआबो दिनै गामसा फैखानायसो ना सोमदों नोंथां बरिया सुपार बानलु बान्दा कबि बायदि मैगं फोनानै होदों आरो बैथिंबो मैगं बारि नै जों दा दैमाबो सफैबाय हादोंना गावरिमा गै थाबायनो बाबायसिनो साबायलै बाबा बायनाङा खिन्थु नै मा इयो लाइ गोजाना मानजुबनोसैलै सुइथिबाय इयाव दैया नै बोरै जाजोबखो गुबुंलेलै जाजोब्बाय नायलाय बैखौ सोमदोना सलायनो रोंखागौ दाना सोमदोन मा इयो बिलाहि मा होनना बुङोमोनलाय नोंसिथिं बेखौ हा फान्थाव एम्बु सोरबा फान्थाव एम्बु होनबा बुजियालै टमेट' दा सफैबाय जोङो लकेसनाव माने दा ज' जासिगोन आरोना इयावनो दैमु मेंबाय Ayo hazo apa nih? Orang nasal hazo.
गोथौसो लानांगोन नै बारलाय मान गोसोयो नै दा गासिबो जिरायनानै दं बै सुद लागासिनो साहा लोंगासिनो कफिखौनोथ' दहाय लाबोदों नोंसोर लाबोदों खैथाराखै दाहायदों जायाखैना बोरै मानसिया जायाखैना बेथ' मैयाबो जायाखै आवा हेल' उन्दुदो बे मैयाबो जायाखै दहायबो जायाखै फुङावबो जायाखै आं दहाय फुङाव जायाखै ओमफ्राय मोनायाव जादों खौनो अरख्लाबफैदों सोर आदा मैथा थैखौ लोंना एसे उदै बुंबायब्रा दैखौबो लोंनो रोङा सन्देह गाज्रि नामा आङो यानि दाख्लैनिफ्राय जेसेबां सिन लादों मोनसेबो दुखुनि सिन मोनाखै आं दुखुनि सिन मोनो गैयाथ' आरो मैयाल' एसे जादों नै लोगोफोर दा माने साहा था लोंखांनानै आरो दसे रेस्ट लादोंमोन नालाय दा लाफिनलायनोसैलाय Udahlah. Mobil gaduh. Hipnah lu sana. Danger di mana sih? Maaf tuh ya, maaf tuh. Original nukulin nih. Original ben nukulin. Sogan bala, moja. Jangan, udah moja kar. Apa ya lain? Bi boys ni ex girlfriend nama ikulanan. Jiba orba ini pernah nela macam. Pokoknya di sana mah. Pokoknya di sana. Mau jiba orba bi jincina aku bener. YouTube lalai nani. Bisa sebenarnya. Nih ini berapa? Kena refund. Kena cokai deh. Kena refund baik. Jiba orba. Aku betul nggak lain berkurang. Ini subscribe ni tak? Halo, hai. Nah, salah zulang baik tu. Zulang baik. Birbul dah mulai. Macam apa zulang macam Salah ibu zulang baik dah. Suna lah nama. Suna lah. Salah ya lah, mau bisa boleh. Birbul dah mulai. Ada. Ini bukan lah harga ni. Wow. Bukan nama ni bisa mabuk gelar. Lanjut.